नायदो जिफोरखौथ' बासायनो हायासै नाय दैया नै न' सिङाव माबायदि दै बाब मा गामि होनो बेखौ गामिया ए खमतापुर नाय न'आ जि अबस्था सिजोब्बाय सेस नै बिदि बेबायदि अबस्था आरो फोरलाब फोथाब नै नै न'आवनो दै बापरे बापरे बाप सिजोबखाबायना दाबो अखा फैबावबायसो थिङानै दानिसो बारनाय बारा मा मा खालामलांखो नोंसोर न'आव दानिसो बारनाय बारा न'खौनो बुखारलांजोब्बाय मोनसेबो माबा दोनासै जि जोम सिजोब्बाय आरो जि जोम सिजोब्बाय ना ओमफ्राय हाजेन थेनसे बारग'नानै गथ' सानैखौ लानानै ओमफ्राय आइमोनाव थांनानै गबाय आरो जेनेबा ओमफ्राय नैबेयावनो दंमोन नोंसोरो बारनाय समाव बेयावनो दङमोन ओमफ्राय बारहां जानायाव आङो थांबाय आरो आंनि फिसा सानैखौ लानानै ओमफ्राय बोरैबा गबाय नङाबा एसे माबाथाय एसे लेटबानो जोंबो बार अखाखौ मोनबायमोन आरो बे न' सिङावनो ओमफ्राय दाथ' थिं सिं बिरखारलांजोब्बाय माथो ना गैला थिं बिरखारलांजोब्बाय ओरैनो न'आव साबैसे मानसि दंमोन न'आव साबैसे माने जों रानि फिसा उन्दैजों आंजों ओमफ्राय उनाव रानि गिदिरखौ स्कुलनिफ्राय लायखांनानैनो बे बार अखाया फैबाय आरो ओमफ्राय रानिमोना बेसेसो गिदिरमोन बैसोआ रानिया सासेया 7 बोसोर ओमफ्राय सासेया 4 बोसोर आरो सासेया 4 बोसोर मा होनो बे जायगाखौ खमतापुर मोनलाय आंना अस्तमाय मुसाहारि मालिकनि नामा महन मुसाहारि जायगानि नामखौ मा होनो खमतापुर ना गलाघाट खमतापुर ना गलाघाट खमतापुर आरोना बेबो दंफां गोबां बायबाय नायदो दंफांफ्रा बेयाव लाइन दंफां बिराद दंमोन दा बायथेजोब्बाय नाय बापरे बापरे बेबायदि अबस्था नाय नैबे थारा नै दों नै 2 पइन्ट बे बायदों मा जादों बे न'खराव नायनो दे नायदो गय बायबाय दंफां नैबेयाव गयफ्रा बेबायदि बायदों नायदो आलाय सिलाय